फिसाया थैबाय बेलायथो बेनोथ' आंनि फिसाया नोंसोर बोरै मिन्थिगौ आंसो मिन्थिगौ बे आंनि फिसा होननानै इसा फाग्लि जाखो ना माखो बे पुतुलाया नोंनि बोरै फिसा जानो हागौ नों फाग्लि जामारबाय खोमा पुतुलाखौबो नोङो मानसि होननानै बुंबाय पुतुलाखौबो सिनायासै नोङो नायलाय नाय आयै नायफैलाय बिफा नोंनि फिसौआ नोंनि फिसाजोआ पुतुलाखौनो फिसा होननानै बुंगासिनो बे फाग्लि जाबाय थारैनो बियो फाग्लि जाबाय आं फाग्लि नङा नोंसोरसो फाग्लि बे पुतुलाखौ हट आंनि फिसा बे पुतुलाया नोंनि बोरै फिसा जानो हागौ फिसा सासेयावनो जुदि बेबायदि फाग्लि जायोब्ला आरो संसार दंबावोसो सैसोनो नंखाय बाखाय पुतुलाफोरखौ लानानै फाग्लि जादों बेयाव आयै आंनि फिसाखौ मानो गारहरनानै होखो इसा फाग्लि जाबाय नोङो फाग्लि फिसा सासे गैयैयावनो बेबायदि फाग्लि जायो संसारा बेयावनो जोबथाबाय नामा नोंनि हो फिसायावनो गोबां बिमाफ्रानो सासे नङा सानै नङा साथाम गाहाम सोरबा फिसा थैजानाय दङ बिसोरनो दिनैसिम फाग्लि जायाखै नों सासेयावनो फाग्लि जादों सम दंबावो बोथोर दंबावो खनसेयावनो मानसिया बेफोरबायदि नाराज जानो नाङा थौदो न'आव बिफा माखौथो जाम्बा बायदि लरग'गु नायनानै थाबाय थाखो लादो फिसाखौ हमदो न'आव आयै इसाखौ लानानै नोंसोरो न'आव थांदो र' थांनि आं बे रोननि खाथियाव इसा जिंगा दासि जेबो नङा दाबो सम दङ बैसो दङ बोथोर दङ सानसे इसोरा नोंनो फिसा सासे हरफिनबावगोन दे लानानै थांदो बेखौ आंबो न'आव थांनोसै आइ सना थौदो थौ नोंखौ न'आव लानानै थांनोसै थौदो आबै आंथ' न'आव थांखागौमोन ना नाथाय आंनि आइया आंनि फिसाखौ मानो गारहरखो आबै दैजि नोंनि आइनि रायनाय आरो नोंनि आइनि गारहरनायखौ नों दुखु दामोन आबै बे नोंनि फिसा नङा बियो पुतुलासो आबै नोंनि फिसाया थैबाय नोंनि फिसाया गोथैसो बे पुतुलासो बे नोंनि फिसा जानो हाया आबै थौदो थौ नोंखौ लानानै थांनोसै थौदो आयै थांदो इसाखौ बिनि रुमाव दोनहै आरो बेखौ हारसिं दादोन नों लोगोआव थाफा आयै दे जागोन आफा नोंबो गोबां मेंबाय नों थांदो दसे आराम खालामहैदो आं आबैखौ नेसिगोन अ माथो गासिबो आखाइ खालि गोजा बहाथो माथो मानसि गोदान ओंखारबाय होन्दोंमोनलाय माथो इसाया फिसा मोनबाय होन्दोंमोनलाय माथो इसायालाय हारसिंसो फैदों बहाथो गथ'आलाय जोमै इसानि सिगाङाव बेफोरबायदि जेबो दाबुंथ'सै मादै नों थानायबासो जानांगौ आंनि गथ'खौ आं मोनबोगौमोन नायलाय नाय मादै बिसोरो ना गासैबो गाज्रि हा इसा नायना मादै बिसोरो आंनि गथ'खौ थैबाय होननानै बुंदों आइबो आफाबो आबैबो आरो डक्टर आरो रोनाबो गासैबो आंनि गथ'खौ थैदों होननानै बुंदों आंनि गथ'आलायनो गोथै बिदि होननानै बिसोरो गासैबो थगायदों नाथाय आंहा आंनि सायाव फोथायनाय दं आंनि गथ'आ गोथै नंथारामोन मानो होनोब्ला जोनोमखौ आं होदोंना आं मिथिगौ आरो खोनासंलाय मादै जोनोम जासान्दि आंनि उदैयाव आंनि गथ'आनो जोबाय थादोंमोन हरखाब बे गथ'आ बोरै गोथै जाखो आरो ना जोनोम जाखांनायनि उनावनो आंनि गथ'नि गाबनायखौबो आं खोनादों अब्ला बे बोरै गोथै जाखो आरो डक्टरफोरखौ नार्सफोरखौबो गोबां रायलायनाय खोनादों गोबां मिनिलायदों आंनि गथ'खौ एदावलायनानै गोबां रायलायदों मिनिलायदों माबा नार्सआनो बुंदों इसानि फिसालाया मालाय गन्थं बिजौआवनो सबाय बिमा दंलायो होननानैबो बुंदों अब्ला बेखौ बोरै फोथायनो गथ'आनो गोथै होननानै आबै नोंसोर फोथाय आंनि गथ'आ गोथै नङा बियो गोथां गथ'आ गोथै मोनब्लाथ' लोगो लोगोनो आंखौ
खबर मोनगौमोन ना। हाबाब आबै, बेफोरबायदि गाबनायखौबो नों खोनालायदोंब्ला आरो नार्स डक्टरफोरनि रायलायनायखौबो जुदि नों खोनालायदोंब्ला गथ'आथ' गोथाङै थानांगौथ'। आरो जुदि गथ'आ गोथांमोनब्ला गथ'आलाय बहा थांखो? दैजियाथ' नोंजोंनो दंहैयोमोन दा? दैजिया मोनथिगोनथ'? दैजियाथ' आंनो खोन्थाबोआलासे बेथ' न'आव फैबायना। मा बुंखो नोंलाय? दैजिया माला न'आव फैखो? दैजियाथ' नोंजोंनो दंहैयोमोन ना? हा? दैजिया न'आव फैयाखै? मा बाबा? दैजिया न'आव गैया? दैजिया न'आव फैयाखैथ'। दैजिया बिदिब्ला बहा थांखो जुदि नोंबो मिथियाब्ला? दैजिया बिदिब्ला न'आव फैयाखै, बिदिब्ला आंजोंबो गैया। बहा थांखो बियो? ना रोनजोंसो बिजोंसो सानैजों खोथा रायलायनाया, ना बिसोरसो आंनि गथ'खौ माबा मोनसे खालामनानै बिसोर सानैया इसा मा बिसोर सानैजों आंनि गथ'खौ मा बिसोर सानैजों मा खोथा बुंदों? नङा आबै, दैजियाथ' बेथ' गैयाना आंजों। आंखौ हस्पिटालाव दोनहैखांनानैनो बियो फैबायथ'। आरो बियो फैनोसै समाव आंनोबो खोन्थाबोआखै, बेथ' न'आवनो फैबाय। दैजिया जुदि माबा मोनसे जानांगौब्ला मोनथिखा नों इसा। दैजिया जुदि माबा मोनसे जानांगौबा सोरांस्रि आरो नोंसोर सानैयासो मोनगोन मोनथिखा। बे हले न'आव गैया। बिदिब्ला बहा थांखो? जाफुं बाबा, नों दहायनिफ्रायनो उन्दुदों। नों दाबो सिखाराखै। उथिदो बाबा, सानैजों दसे गेलेनोसै। जाफुं, नोंनि आबैया बबेबा जायगायाव बेरायनो थांदों, दाबो फैयाखै। आबैया जेब्ला न'आव फैगोन, नोंखौ नुफैगोन, बियो नोंखौ जोबोर अनगोन, बामगोन। आबैया नोंनो जाग्रा होफैबाय थागोन। जाफुं, सिखारदो सना बाबा, नों दहायनिफ्रायनो उन्दुदों। दाउखा, जाफुं बाबानो मा नांगौ होन्दोंमोनलाय? आं बावबाय। उन्दुनो थाखाय जुलुना, गाननो थाखाय पेम्पास, बेबि क्रिम, बेबि पाउडार आरो लंपेन्ट हाफपेन्टफोर लानानै फै। जागोन दे, आं लानानै फैगासिनो। नाथाय आं मोनसे खोथाखौ गोसोखाङोब्ला एसे दुखुबो मोनो दाउखा। बे गथ'आबा सोरनिमोन? सोर बिमा बिफायाबा जोनोम होनानै बेफोरबायदि गथ'खौ आलाय सिलाय खालामखो? थोद जाम्बा, दायो बेफोरखौ सानबाय थाबावो नामा आरो? बिमा बिफा गाज्रियासो गावनि गथ'खौ बेफोरबायदि मालायनो दान होयो दा। अननाय गैयै बिमा बिफानि आखाइनिफ्राय दे बोरैबा जों मोनबोबाय, बेसेबां खाफालनि खोथा। बे बिमा बिफानि आखाइयाव थाङोमोनब्ला बे गथ'आ हयथ' मोजाङै मोनजानाय नङामोन, मोजाङै गाननो जोमनो मोननाय नङामोन, मोजाङै उन्दुनो मोननाय नङामोन। दा जोंनि आखाइयाव फैबाय, बेसेबां आलो गोजोनै देरगोन बे गथ'आ। अब्लाबो दाउखा, गोबां बाथ्रा थायो। जानांगौ सोरबा बिमाया हिनजावसा लुबैदोंमोन, हौवासा मोननायखायनो बियो गथ'खौ दानहरबाय। नङाब्ला सोरबा बिफायाबो हिनजावसा लुबैदोंमोन, हौवासा जानायखायनो दा हौवासाखौ मालायनो दानहरबाय। गोबां खोथा थायो। बबेबा न'खराव हौवासाफ्रानो साब्रै साबा जालांबाय, हिनजावसा नागिरै अब्लाबो मोनासै। जानांगौ हिनजावसा जागोन साननानै खांदोंमोन, हौवासा जाबाय। दा हौवासायानो न'खराव साब्रै साबा दंखायोब्ला बे गथ'खौ बोरै लाङो? बेनिखायनो हयथ' सोरबाफोर बेफोरबायदि साननानै होलांदोंबो जानो हागौ। एफाग्राब खोथा बुंबाय थानो नांला। जोंनो सासे गथ'नि गोनांथिमोन ना, जों मोनबोबाय दा जोङो बेखौ माबोरै मोजां मानसि खालामनो हागोन बेखौसो सानदो। आरो नोङो दिनै जे बेफोर खोथाखौ बुंबाय आरो मालाबाबो गथ'फोरनि सिगाङाव बेफोरबायदि खोथाखौनो दा बुंसै। गथ'आ दिनै उन्दै गाबोन देरगोन, बियो दिनै बुजिया जानो हागौ, गाबोन बुजिगोन। नोंनि बेफोरबायदि खोथाखौ खोनाबाय थायोब्ला बे गथ'खौ जोंनि आंगो होननानै जों बोरै सिनायथि होनो? बेबो नंगौ। जियानो जाया, नांगौखिनिखौ लाना फैनोसै र'। बे गथ'खौ आं माब्लाबाबो मोनथिहोआ जे आं खांनानैसो लानाय। आं ओरैबायदि अननाय होगोन जे गुबुनफोरा मालाबा सोरबा बुङोब्लाबो नों खांनायसो होननानै बियो रावनिबो खोथा लायै। बिहामजोआ सोरनि गथ' फिसा बामबाय थादों? हा बिहामजो, सोर गथ' जाखो बेलाय? सोरबाफोर आलासि फैदों नामा? आयै, जों सानसेखालि गोमथाजों आजों गथ' नागिरनानै हस्पिटालाव थांदोंमोन ना, बेबायदिनो डक्टरा जोंनो गथ' सासे हरमारबाय। बे गथ'आ दिनैनिफ्राय आंनि फिसा आयै। मा?
सोरथो ओरैनो गथ' हरनो नोंनोलाय? हनै मालायफ्रा गथ'नि थाखाय बेसेबां फाग्लि फाग्ला जागासिनो, नाथाय नोंनि बेबायदि सोरथो एथ'ग्राब फ्रियाव गथ' हरखो? मिथिया आयै बे गथ'आ सोरनि, खालि जोंनो डक्टरा हरदों आरो लानानैल' फैदों। हौवासा आयै गथ'आ जोबोर अनथावथाव, न' बारना नायोब्ला